अभी मजा आएगा ना भिड़ो। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। नहीं। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। नहीं लोगोफोर आरोबाव फैलायबाय लोगोफोर बाजै कुंफु किं केरेट मास्टार लोगोफोर बाजैया सोर सोर दा लोगोफोर बाजै बायदि केरेट सिखायनो हायो इदि खर बेथायनो हायो लोगोफोर आरो सोर सोर कर्स लानो बाजैजो बिदि कुंफुखौ सिखायनो सावलेन बायदिसिना दानि जुगाव लोगोफोर जोबोद गोनांथार लोगोफोर बेबायदि कुंफुखौ सिखायजानो सावलेन बायदिसिना जोबोद खामानि होयो लोगोफोर जेरै बाजैयाबो बिदिनो बेलथायला बुलथायला खालामदो माने रावबो एख' खालामनो हाया आरोना सोरबा थुर फैबाथाय एटेक खालामनो हायो लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बे बाजैनि भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर इदिनो नोंथांमोना बायदि बायदि आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।